बियो जोंनि दिनै मोनथायनि आरो रैखाथिनि मोनसे रेलि बे रेलिनि गेजेरजों भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो बेखौनो फोरमायदों बेखौनो बुंनो नाजादों जे बड'लेण्ड जे जेंना बेखौ थाबनो सुस्रांनानै होनांगौ बे बिजेपि गभर्नमेन्टआ गोहोआव फैनायनि सिगाङावनो सरकार सालायनायनि सिगाङावनो राजनाथ सिंहआ जेला बिथाङा बिजेपि दोलोनि आफादगिरिमोन बै समाव जोंनो खोथा होदोंमोन जे जों जुदि भारतखौ सालायनो मोनोब्ला बे 5 बोसोराव बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै खुगाजोंल' बुंनाय नङा बिथांमोना लिरनानैबो होदोंमोन मेनिफेस्ट'आव नाथाय 5 बोसोर जानोसै दासिमबो बिथांमोना जोंनि जेंनाखौ सुस्रांनो जेबो लामा लायाखै ओंखायनो दिनै फिन खेबसे क'क्राझाराव बे मोनसे गिदिर सुबुं गौमानि गेजेरजों सुबुं आरो हानजा सुरनायनि गेजेरजों जोङो सरकारखौ जोङो बेखौनो थोंजोङै बुंनो नाजादों जे थाबैनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांना होनांगौ नङाबा बे सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागोन आरो बेराफारसेथिं जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ धंस खालामनो जि मोनसे हाबाफारि लादों मोन 6 जौगानाय हारिखौ एसटि खालामनानै बिनि हेंथायै जोङो बे रेलिखौ खालामदों आरो बेखिनि खोथाया स्पष्ट दिनै आसामाव केबिनेट मन्त्रि कमिटि दादों आरो बिथांमोना बुंदों अ केटेगरि बानायनानै बेवहाय एसटि बानायनाय जागोन होननानै नाथाय भारतआव मोनसेल' एसटि दङ आरो बिनिखायनो जि बिल लाबोदों मोन 6 हारिनि बे बिलआ राज्य सभायाव जेराव बिथांमोना बिलखौ गथायदों बेयाव जों नुनानै मोनबाय बेवहाय कोनो अ केटेगरि गैया दा बेवहाय अ केटेगरि खालामनो हानाय कोनो बेबस्था गैया जेबो लामा गैया ओंखायनो जोंनि खोथाया स्पष्ट जे आसामनि दानि जि ट्राइबेलफोर बिसोरखौ धंस खालामनो नागिरनाय जायखिजाया हाबाफारिखौनो जों होबथागोन बिनि हेंथायै जों गसंगोन दा बेवहाय बर'फोरनिफ्राय खोथा रायलायोबा ट्राइबेलफोरनिफ्राय खोथा रायलायोबा दिनै आसामनि बिजेपि सरकारजों बर'निनो मोनसे हान्जाया सरकार सालायदों मिसिंनि मोनसे हान्जाया सरकार सालायदों राभाफोरनि हान्जा राजखान्थि हान्जाफ्रा सरकार सालायदों दा दिनै बे मोन 6 हारिनि बिला होबथानांगौबा बिथांमोना दिनै सरकारनिफ्राय ओंखारबोनानै बे सरकारखौ सिफायनो हायो आरो बे सरकारखौ लोरबां खालामनो हायो आरो अब्लानो बे बिला थाबथागोन ओंखायनो जोंनि खोथाया स्पष्ट जे दिनै बर'फोरनिफ्राय बिपिएफ हान्जा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिजेपिजों लोगो नांनानै सरकार सालायदों एजिपिआ जुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनायनि थाखाय सरकारखौ गारनो हायोबा दिनै बिपिएफ दोलोआबो 6 कमिउनिटि मोन 6 हारिखौ एसटि खालामनायनि बिलखौ लाबोनायनि थाखाय सरकारखौ नागारनांगौ आरो जोंनि खोथाया स्पष्ट जाय एमएलए नागारनानै फैग्रोगोन बिथांमोननो बान्था होनाय जागोन आरो जाय बिथांमोना दिनै सरकारखौ नागारनानै फैया बिथांमोनखौ फैगौ इलेक्सनाव नाथाय जोङो बिनि थाखाय बिनि बेबस्थाखौ लानाय जागोन बिनि खामानिखौ मावनाय जागोन भारतनि संबिधानाव कोनो गुबुन रोखोमै हाया सोरबा एमपि एमएलए बुंबानो भारतनि संबिधानाव गुबुन रोखोमै बेबस्था होनो हानाय दासिम जेबो बेबस्था गैया बिखौ खालामनांगौबा आर्टिकेल 342 खौ एमेन्डमेन्ट खालामनांगोन बे आर्टिकेल 342 खौ एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय थाङोब्ला भारत सरकारा दिनै एसेबां गोरलै बिखौ हाया भारतनि गोबां ट्राइबेलफ्रानो खहा जागोन भारतआव गाबोन अर जोंगोन ओंखायनो बिथांमोना दिनै जि बिलखौ राज्य सभायाव लाबोबाय बे बिलाव कोनो अ केटेगरि होआखै बिथां एमपिआ जुदि बेबायदि मिथिगोबा मानो बे राज्य सभायाव बिलखौ लाबोनाय समाव अ केटेगरिखौ सोनानै होआखिसै दिनै बेवहाय जोंनि मानसिफोरखौसो थगायनो उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंलाबायबा जानाय नङा भारतनि संबिधानाव कोनो अ केटेगरि होननाय गैया आरो बिनिखायनो दिनै आसामाव बिथांमोना मोनसे रुल बानायनानै केटेगरि बानायगोन होननानै बुंनो नागिरदों नाथाय इन्डियानि कन्स्टिटिउसनाव मेजर जेबो एमेन्डमेन्ट लाबोनो हाया बिनिखायनो जोंनि खोथाया स्पष्ट जे बिथांमोननि आखायावसो दा बे 6 जनगोष्ठीखौ होबथानांगौआ एमपि एमएलए फोरनि आखायाव ओंखायनो जोंनि खोथाया थोंजोङै जों बुङो जे बिथांमोना सरकारखौ नागारनानै फैनांगौ जुदि हमथानो हायाब्ला आरो बिथांमोना थासेयावबो जुदि बे बिला पास जायोबा जोंनि मोनथाया खहा जायोबा अब्ला रायजो राजाफ्रा बिनि बेबस्थाखौ लानांगौ मा होनदों बे बिथांमोननि खोथा बड'लेण्ड सोमावसारनाया बर' आइ आफा रायजो राजानि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव 5,000सो बर' फिसाया मुंख्लं जाबाय 20,000नि बालाया जेल जानांबाय रांखान्थि समाजखान्थि गोबां बेंगुरा जानांबाय दा बेबायदि समाव दिनै जुदि सोरबा आफादा गावबा गावनि मुलाम्फाखौ नायनानै गावबा गावनि पार्सनेल बेनिफिटखौ नायनानै बड'लेण्ड आन्दोलनाव ओंखाराखैबा बे बिसोरनि खोथा नाथाय बर' आइ आफा रायजो राजाया दिनै बे आन्दोलनाव दङ आरो साफ्रोमबो बर' फिसाया बड'लेण्डखौ लुबैयो ओंखायनो जाय आफादफ्रा दिनै बड'लेण्ड आन्दोलनाव फैयाखै बिथांमोनखौ आं खावलायो थाबैनो बर' हारिनि अलखदनि समाव जि समाव मोन 6 हारिखौ एसटि खालामनो नागिरदों जि समाव बड'लेण्डनि खोथाखौ सावरायनो नागिराखै बयबो खौसे जानानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ गोख्रों खालामनो थाखाय आं खावलायो।